हेलो लोगोफोर, दिनै आं बे भिडिअ नोंथांमोननो फोरमायगोन NCERT नि लेखाफोरखौ माबोरै आरो बबेनिफ्राय डाउनलड खालामनो हायो। बेयाव आं नोंथांमोननो मोननै फुंखाफोर दिन्थिगोन। बे मोननैबो फुंखानिफ्रायनो जोङो थाखो 1 निफ्राय जागायनानै थाखो 12 सिम गासैबो लेखाफोरखौ डाउनलड खालामनो हायो, इंराजि आरो हिन्दी मिडियामाव। बेनिनो गिबि फुंखाया जाहैबाय NCERT निनो अफिसियेल वेबसाइटनिफ्राय। बेनिनो लिंकआ जाहैबाय नैबेयो। बे जाबाय NCERT नि अफिसियेल वेबसाइटनि लिंक। बे लिंकखौ आं नोंथांमोननो बे भिडिअनि गाहायाव डिसक्रिपसन बक्सआवबो होनानै दोनगोन। दा बे लिंकआव थांनानै जों माबोरै NCERT नि लेखाफोरखौ डाउनलड खालामनो हायो इ-बुक, बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनोसै। बेनि थाखाय जों गिबियावनो नोंथांमोननि मबाइल, कम्पिउटार एबा लेपटपआव जायखिजाया मोनसे ब्राउजार खुलिना ला। बेनिनो गुगोलाव जों मा थुनानै लिरो NCERT लिरनानै एन्टार खालामनानै, अब्लाना नै गोजौथारावनो बे NCERT नि अफिसियेल वेबसाइटनि लिंकआ फैगोन। बेयाव थुनानै हो। थुनानै होब्लाथाय बे पेजआ गेवगोन। बे पेजआवनो नैबे लिंक्सनि बाहागोआव नायलांबाय थायोब्लाथाय जों मा मोनगोन? इ-बुक्सआव जों थुनानै हो। थुनानै होबाय। थुनानै होबाथाय नै फार्स्टथारावनो गिबिथाराव मा मोनगोन? टेक्स्ट बुक्स अफ क्लासेस 1 to 12 PDF, बेयाव थुनानै हो। थुनानै होबाथाय नै बे गेवगोन। बेयाव दानिया नाय मा थाखोनि नांगौ जों बेखौ थुनानै होदो। हमना ला आंनो मा नांगौ? क्लास 10 नि। मा नांगौ आंनो साबजेक्ट? हमना ला साइन्स। दा बुक टाइटेल माखौ नांगौ? साइन्स बे इंलिश मिडियामनि, बिगियान बे जाबाय हिन्दी मिडियामनि, साइन्स उर्दु मिडियाम। जोंनो साइन्स इंलिश मिडियामनिखौ नांगौ। बेयाव थुबाय। ग'। बे गेवगोन। दा बेयावनो नाय जों बे लेखायाव मोनबेसे चेप्टार दङ? 16ता। मोनफ्रोमबो 16 चेप्टारखौनो जोङो गावबा गाव आलादा आलादायै डाउनलड खालामनो हायो जोङो। हमना ला चेप्टार 1, बेखौ जों नायनोसै। अपेन थुनानै हो। बेयो गेवनो एसे सम लायो लडिंनि थाखाय। गेवगासिनो दङ। दसेनो गेवबाय। दानिया नै साइन्सनि क्लास 10 नि चेप्टार 1, केमिकेल रिएक्शन्स एन्ड इकुवेशन्स, जों बेखौ बेबायदि नायनो हायो, फरायनो हायो। बेयावनो डाउनलड खालामाबालासिनो बेबायदि फरायनो हायो। बेखौनो जों जुदि डाउनलड खालामना लाखिनो गोसो, अब्लाना जों नैबे गोजौ गोसोमथिं लांबाथाय नै बेयाव दं मा दं? नैबे सिना। बे सिना मा? डाउनलड सिन। बेयाव थुनानै हो। डाउनलड जागासिनो दङ। डाउनलड जाबाय नै। केमिकेल रिएक्शन्स एन्ड इकुवेशन्स, बर'आव मा जायो? रासायनारि फिनजाथायफोर आरो समानथायफोर। बेबायदि जों बेबायदिनो होमबा NCERT नि लेखाखौ डाउनलड खालामनो हायो। बेयाव मोनफ्रोमबो नै चेप्टारफोरखौ जों बेबायदि मोनसे मोनसे चेप्टार हिसाबै डाउनलड खालामनो हायो। हमना ला बेखौनो जोंनो गुबुन क्लासनि नांगौ। हमना ला क्लास 12 नि साबजेक्ट, हमना ला जोंनो मा नांगौ? केमेस्ट्रि। बुक टाइटेल हमना ला केमेस्ट्रि 1, पार्ट 1। केमेस्ट्रि 1 2 माने मा? बेयाव क्लास 12 केमेस्ट्रिया पार्ट 1 दं, गांनैखौ नांगौ। हमना जोंनो पार्ट 1 खौ नांगौ। बेयाव थुबाय। ग'। फैगासिनो दङ। नै दा बेनिनो हमना ला आंनो चेप्टार 2 खौ नांगौ। चेप्टार 2 खौ नांगौ। गेवगासिनो दं। गेवनायाव एसे सम लायो, दहायबो नुखादोंमोन। लडिं जादों। नै चेप्टार 2 आ गेवबाय। चेप्टार 2 सल्युशन्स गेवबाय। बेखौबो दहायनि बायदिनो नै बेनियाव थुनानै डाउनलड खालामना लासिगोन। डाउनलड। बेबायदिनो जों होमबा NCERT नि डाउनलड जाबाय नै। बेबायदिनो जों होमबा मा होनदों? NCERT नि अफिसियेल वेबसाइटनिफ्राय जोङो NCERT नि गासैबो थाखो 1 निफ्राय थाखो 12 सिम लेखाफोरखौ जोङो डाउनलड खालामनो हायो। दा बेवहाय जोंहा मोनसे उसुबिदा दङ। नोंथांमोनाबो नुखादों जानो हागौ उसुबिदाया। मोनसे लेखाखौनो जोङो गांसे PDF आव मोनजोबनो हाया। मोनफ्रोमबो चेप्टारखौ आलादा आलादा डाउनलड खालामना लानो गोनां जायो। बे जाबाय मोनसे उसुबिदा बुंजायो बेखौ। बेनिनो जोबथारनायाव डाउनलड कमप्लिट बुक होननाय मोनसे लिंक दङ।
बेयाव जों थुयोब्लाबो जों गासैबो चेप्टारखौ मोनजोबखायो खनसेनो मोनजोबोब्लाबो बेबो गासैबो चेप्टारा मोनसे PDF आवनो थाया। बेयावबो मोनफ्रोमबो चेप्टारखौ मोनसे फल्डाराव दोननानैसो मोनसे जिप फाइल खालामनाय बेयो मोनसे PDF आवनो नंजोबा। बेनिखायनो आं नोंथांमोननो नैथि सर्स एबा नैथि फुंखानि सोमोन्दै बुंदोंमोन आगोलाव मोननै फुंखा हागोन होननानै। आं नैथि फुंखानिफ्राय जोङो डाउनलड खालामोब्ला गासै गांसे लेखायावनो एबा मोनसे PDF आवनो मोनफ्रोमबो चेप्टारफोरखौ मोनजोबनो हागोन। दानिया नैथि फुंखा बे नैथि फुंखानि वेबसाइटनि मुङानो जाबाय मा फ्लेक्सिफ्लिप। गोसोआव लाखि बे फ्लेक्सिफ्लिप वेबसाइटनिफ्राय जोङो गांसे PDF आवनो गांसे लेखानि मोनफ्रोमबो चेप्टारफोरखौ मोनजोबनो हागोन। बेनि लिंकआ जाबाय नैबेयो वेबसाइट लिंकआ जाबाय नैबेयो। बे लिंकखौबो आं भिडिअनि गाहायाव डिसक्रिपसन बक्सआव होनानै दोनगोन। दा बेनिफ्राय जों माबोरै NCERT नि लेखाफोरखौ डाउनलड खालामनो हायो बेखौ जों नायनोसै। बेनि थाखायबो ब्राउजारखौ खुलिना लालायबाय। बेवहाय गुगोलाव जों मा लिरनांगोन फ्लेक्सिफ्लिप बेखौ थुनानै फ्लेक्सिफ्लिप इन्टार। गिबियावनो फैयो मा फ्लेक्सिफ्लिप बेयाव थुनानै हो डाइरेक्ट फैखाबाय भिउ NCERT बुक्स बाय साबजेक्टस। जों दा माबे साबजेक्टनि लेखा नांगौ? हमना ला आंनो हिस्ट्रि नांगौ। हिस्ट्रि हमना ला आंनो क्लास 11 नि हिस्ट्रि नांगौ। NCERT क्लास 11 हिस्ट्रि डाउनलड PDF थुनानै होबाय। दानिया बेवहाय मोननै मोनथाम अपसन दं। रिड खनसेनो बेयावनो फरायनोबो हायो। बेयावनो फरायनोबो हायो। बेयावबो डाउनलड खालामनो नाङा, बेयावनो फरायनो हायो। दा बेनिया गासैबो चेप्टारा गांसे लेखायावनो दंजोबो। गांसे लेखायावनो एबा गांसे PDF आवनो दंजोबो। दा बेनिफ्राय जोङो फरायनो हायो। जों बेखौ जुम इन गेदेर खालामनो हायो, जुम आउट फिसाबो खालामनो हायो। दा बेजों दानिया जों बेनिफ्राय माफोर डाउनलड खालामनाय डाउनलड PDF दंखायो। बेयाव डाइरेक्ट थुनानैल' हो। डाउनलड जागासिनो। डाउनलड जाबाय। दा नुनो मोनगोन बेयाव गासैबो चेप्टारा मोनसे लेखायावनो दंजोबो। गासै 260टा पेजनि बेबायदि आरो। दा बेबायदिनो हमना ला आं गुबुन मोनसे लेखा डाउनलड खालामनो गोसो। जों नैयाव फ्लेक्सिफ्लिपआव थुना हो। बेयो हम पेजाव लांगोन। बे हम पेजाव फैबाय। दा हमना ला आंनो मा नांगौ केमिस्ट्रि नांगौ। केमिस्ट्रि हमना ला क्लास 12 नि नांगौ आंनो 12 नियाव थुबाय। क्लास 12 नि बे मा पार्ट 1 जोंना क्लास 12 आव केमिस्ट्रि लेखाया पार्ट 1 आरो पार्ट 2 दङ। बे जाबाय मा पार्ट 1 खौ डाउनलड खालामनानै बेयाव थुनांसिगोन। बेबायदि थुना होबानो डाउनलड जागोन। बेबायदिनो पार्ट 2 खौ नांगौब्लाथाय जों नैबे नेक्स्टआव थुनांगोन। नेक्स्ट बे मा जाखो पार्ट 2 माने बे मा जाखो पार्ट 2। जों नायनो बे पार्ट 2 नङा पार्ट 2 बेफोरो कन्टेन्टसफोर पार्ट 2 फैबाय। बेबायदिनो जों होमबा NCERT नि गासैबो थाखो 1 निफ्राय जागायनानै थाखो 12 सिम गासैबो लेखाखौ PDF आव डाउनलड खालामनो हायो। आं बेयाव नोंथांमोननो मोननै फुंखा फोरमायबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालाम। गोजोन्थों।